मोनसे गिदिरथार नोंथांमोना बिसायख'थि आयगनो दिनै नैबे मेम'रेन्डाम साबमिट खालामदों मा मा थांखि लानानै बे दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद आइजो अनसाय आफाद हारिमु आफाद आरो बर'नि गासै जिखिनि माहारियारि आफाद दङ दल संगठन आरो लोगोसेनो थांनाय 9 जुलाइआव बरमा कलेजनि अडिट'रियामाव जि सावरायनायाव बर'नि गासै माहारियारि आफादजों लोगोसे राजखान्थियारि हान्जा बिटिआरनि मोननै हान्जाया बाहागो लाफैदों। प्राय 15 दल संगठननि मोनसे जइन्ट इनिशिएटिभआव भारतनि बिसायख'थि आयगनो आसामनि चिफ इलेक्टोरेल अफिसारनि गेजेरजों मेम'रेन्डाम हरनाय जाथों बे डिसिसना दाख्लैबावै एडप्ट जादोंमोन आरो बे सिद्धान्त बायदियैनो दिनै गासैबो बर'नि माहारियारि आफादफोरा ज' लोगो नांनानै प्राय बेयाव 35 मोनसे सोद्रोमानि जि मोनसे डेलिगेसन टीम जोङो अनुराग गयल आईएएस चिफ इलेक्टोरेल अफिसार अफ आसाम बिखौ जोङो लोगो हमबाय आरो बिथांनि गेजेरजों इलेक्शन कमिशन अफ इन्डियानो राजीव कुमार चिफ इलेक्शन कमिशननो जोङो मेम'रेन्डामखौ गथायबाय आरो जोङो क्लियारलि मोनथाम बाथ्राखौ बेयाव स्पष्ट भाबै मेनसन खालामदों जे बिटिआरआव क'क्राझार एसटि समस्तिजों लोगोसे उदालगुरि 4 नम्बर लकसभा समस्ति दानांगौ आरो बे दाबिखौ लानानै जोङो मेम'रेन्डामखौ होदों। डिफुआ कार्बि आंलं आरो डिमा हासाव मोनद' विधानसभाजों जुदि मोनसे लकसभा जानो हायोब्ला बिथांमोनाबो 6 सिडिउल बिटिआरआव थानाय 6 सिडिउलनि सिङाव 4 जिल्ला मोन 15 विधानसभा समस्ति मोन 9खौ क'क्राझाराव जिहेतु दाजाबबाय मोनद' आग्लायनानै थानाय उदालगुरिनि 4 आरो गरेस्वर आरो तामुलपुर बे मोनद'खौ लानानै टार्मिनास माने बेयाव समस्ति दानांगौ बे जोंनि 1 नम्बर दाबि। 2 नम्बराव जाहैबाय जे 15टा विधानसभा समस्ति बिटिआरनि मोनद' रिजार्भ खालामदों एसटिनि थाखाय जों एडिशनेलि 4 आरोबाव रिजार्भ खालामनांगौ बिनि जों दाबिखौ होदों जेरै भेरगाव गबर्धना बिजनी आरो बावखुंग्रि आरो गासै 10 विधानसभा समस्तिखौ रिजार्भ खालामनांगौ बे जोंनि दाबि। आरो 3 नम्बर दाबिया जाबाय जे आसाम नाङै गहपुराव सतियाव ढेकियाजुलि जेरै माने नोङो डिफु लामदिं आरो डिमरिया बे समस्तिफोराव बर'फोरखौ ट्राइबेलफोरखौ सेरखाय बेरखाय खालामनाय जादों बेखौ बोफ्लेनानै माने माइनरिटि खालामनाय जादों जों डिसाइडिं फेक्टरमोन जों पलिटिकेलि बेयाव माइनरिटि दा बेखायनो बे जि मोनथाम दाबिखौ लानानै जों मेम'रेन्डाम होबाय आरो जोङो बिथांखौ खावलायदों जाहाथे इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बे मेटारनि सायाव कनसिडार खालामो आरो जोंनि दाबिखौ मानिनानै लायो बिनि थाखाय जिखिनि स्टेट इलेक्शन कमिशननिफ्राय मेम'रेन्डाम दैथायहरनांगौ बिथांखौ जोङो खावलायदों आरो बिथांजों जोङो प्राय 15-20 मिनिट टाइम जों सावरायदों आरो बिथाङा जोंनो मिथिदों अनुराग गयल चिफ इलेक्टोरेल अफिसार बिथाङा जे बिथांमोननि जि मोनसे प्रप'जेल बे हिसाबै 19 तारिख जुलाइआव 6 सिडिउलनि जिखिनि काउन्सिलनि एरियानि दल संगठन बा पलिटिकेल पार्टिफोरजों लोगो हमनायनि थाखाय इलेक्शन कमिशन अफ इन्डिया फैबाय थानाय 13 बा 14 तारिखआव मिडियानि गेजेरजों नटिस जारि खालामगोन आरो बेबायदिनो 20-21 गुबुन गुबुन डेटआव आसामनि गुबुन गुबुन ओनसोलनि थाखाय आलादा आलादा डेट फोसावगोन होननानै बिथाङा जोंनो स्पष्ट भाबै मिथिनो होदों। बियो दासिमबो अफिसियेल जाथ'वाखै नाथाय बिथांनि जिखिनि कमिउनिकेशन जादों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाजों बेखौ जोंनो फोरमायदों आरो बे बाथ्राखौ जों दिनै स्पष्टयै मिथिबाय आरो बे खालि मोनाबिलि 3-4 बाजियाव जुदि जोंनि टाइमिंआ जायोब्ला जोङो इलेक्शन कमिशन अफ इन्डियानि डेलिगेसन टीमखौ स्पष्ट भाबै जोंनि बाथ्राखौ बुंगोन। बर' आन्दलननि सोमावसारनायनि जारिमिन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 6 बोसोरनि बड'लेण्ड आन्दलननि जिखिनि जारिमिन बिएलटिनि आन्दलन एनडिपिनि हाथियार आन्दलन बे गासैबो आन्दलननि आन्दोआव राजखान्थियारि मोन्थाय संबिधानिक मोन्थाय आरो संबिधानिक भाबै जोङो जि मोनसे रैखा कवच सेफगार्ड आरो प्रटेक्शन मोननांगौ बिनि थाखायनो जों आन्दलन खालायदोंमोन सेल्फ डिटारमिनेशन गावखुंथायनि थाखाय आन्दलन खालायदोंमोन। काउन्सिलखौ जोङो जेरैबायदि प्रटेक्शन होनांगौ काउन्सिलनि सेफगार्ड काउन्सिलनि सिङाव राइट्स एन्ड प्रिभिलेजखौ 6 सिडिउल भारतनि संबिधाननि आन्दाराव जेरैबायदि जोङो माने सम्पूर्ण भाबै मोननांगौ एखे रोखोमैनो आसाम एसेम्बलि भारतनि पार्लियामेन्टआव जों जाहाथे 2 रिप्रेजेन्टेसन हरनो हायो आसाम विधान सभायाव जाहाथे जों 15 जननिबो
बारा आरो आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो ट्राइबेल बा बर' मानसिखौ दैथायहरनो हायो आरो बिनि गेजेरजों बर' आरो ट्राइबेलनि राइट्स आरो प्रिभिलेजनि बाथ्राखौ जोङो भारत पार्लियामेन्ट आरो आसाम बिधान सभायाव पेश खालामनो हायो जोंनि राव थुनलाइ जोंनि हारिमु जोंनि थांना थानाय जोंनि जौगानाय जोंनि गासै डेभेलपमेन्ट एस्पेक्टफोरखौबो जों जाहाथे मोनफुंनो हायो बेनो जोंनि मेन आरो बर' आन्दलननि गुदियावनो राजखान्थियारि मोनथायानो दङमोन दा जिहेतु बे मोनसे संबिधानिक प्रसेस बे जिहेतु मोनसे कनस्टिटिउसनेल प्रक्रिया आरो बेखायनो गासै दल संगठना बे प्रसेसआव जों बाहागो लादों आरो दिनै जोबथा दिनै अक्ट'मोन आरो जोङो जोंनि हाबाफारिखौ जों मावबाय जोङो उननि समाव सावरायबावगोन गासै आफादफोरखौ लानानै आरो जोङो इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ जेरैबायदि जों प्लेस खालामनांगौ डिमान्ड खालामनांगौ बिनि गासै हाबाफारिफोरखौ जोङो मावफुंगोन बेखिनिखौनो आङो फोरमायबाय गोजोन्थों आसाम केबिनेटनिफ्राय मोनसे डिसिसन बिसायख'थि आयगनो हरनायनि जिहेतु ओंखारदों बे दरंखौ भैरबकुन्द बानायनाय आरो गबथनाखौ मानास बानायनाय बेबायदि मोनसे ओंखारदों बे खेथ्रआव मा बुंगोन ना बे बेलायाव जोंनि स्पष्ट जे नाम सोलायनायाथ' जोंनियावबो प्रप'जेलाव दङ जे गबर्धनाखौ मानास खालामनांगौ बा बिनि सायाव नायफिननांगौ आरोबाव माने माजबाटखौ माने रौता खालामनांगौ दा नाथाय उदालगुरि 4 नम्बर समस्तिखौ जोङो उदालगुरि हिसाबैनो प्रप'ज खालामदों सिगांनि समावबो जों बेबायदिनो होबोदोंमोन दा दिनै आसाम केबिनेटआ बर' दल संगठननि बा माहारि आफादफोरनि जि दाबि दावा जि मोनसे गणतान्त्रिक आवाज गणतान्त्रिक जि आन्दलन जोंनि जि माने सरकारखौ नारसिननाय इलेक्सन कमिसन अफ इन्डियासिम जोंनि जि आवाज बेखौ खोब सम्भब बिथांमोना खोनासंदों आरो खोनासंनानै भैरबकुन्द नामजों बिथांमोना दरंखौ सोलायनानै होदों नाथाय नाम सोलायबानो बियो गासिबो माने जानानै फैया जोंनि दाबिया जाबाय जे क टार्मिनास मोनद' माने बिधान सभाजों मोनसे लकसभा उदालगुरि जानांगौ बेयाव दरं आरो उदालगुरि मिक्स खालामनानै 6 सिडुल नन 6 सिडुल बेखौ मिक्स खालायोबा बे जोंनि टटेल 6 सिडुलनि जि स्पिरिट बिनि जि मर्यादा बेयो भायलेसन जागोन दा बेखायनो नाम सोलायबानो सम्पुर्ण जानानै फैया बिथांमोना एसे जोंनि बाथ्राखौ खोनासंदों बिनि थाखाय धन्यबाद खिन्थु बिथांमोना बेखिनि मावनानैल' गावनि दायित्वखौ माने एंगारोबा जानाय नङा बिथांमोननि जि गुरु दायित्व जे जोंनो जे 6 सिडुलनि मर्यादा आरो सेफगार्ड प्रटेक्शनखौ होनांगौ बे खामानिखौ मावनो थाखाय आं आसाम सरकार भारत सरकारखौबो आं खावलायबाय गोजोन्थों